खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागो बोथोरनि गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आंनि गेदेरनो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो आंनि उन्दैफोरनो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय आसा खालामो देग्लायनि गोदान बोसोरखौ बयबो गाजा गोमजायै रंजा बाजायै मोजाङै मोजां बरायनानै लानो हाथों फैबाय थानाय सम आरो बोथोरफोराव गासैबोनि साननाय हनाय आरो लाखानाय सिमां आरो मिजिंफोरखौ मोगथां महर होनो हाथों बेखौनो आफा आनान गसाइनाव आं आरज गाबनाय थाबाय आंनि साबस्क्राइबार फेमिलिनो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय दिनैहाय बैसागो बोथोरनि 1 खालार आरो बे 1 खालारावहाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि इउटुबार बा आंनि इउटुबनि आंनि चेनेलनि गासैबो साबस्क्राइबार फेमिलिनो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय बे समावहाय आङो दिनै भिडिअखौ एसे लेट खालामनानै होबायब्लाबो नोंथांमोननो गोदान बोसोर बैसागो बोथोरनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय एसेनोसै गोजोन्थों।